Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो उदालगुरि थांगोन आरो बेयावहाय बहुत माबा माबि खोथा मिथिनो मोनगोन नोंथांमोना माने तुमसे ना हो पाएगा हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहा है तुमसे ना हो पाएगा बे व्लगखौ मोजाङै नायलांबा मिथिगोन आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Gorom sih golamjोब्बाय नायलाय थैसिगोन गोलोमजोब्बाय दायो जोङो मा खालामनो नागिरदों एसे थान्दा जानो थाखाय नायबाय थादो नोंथांमोना हेलो बिराद गरम जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय स्पेशली जोंनि गेलाविलाव बांसिन गरम बेखायनो दायो जोङो मा खालामनो नागिरदों मा खालामनो नागिरदों दायो जोङो टुक्लु आं पुरा थान्दा रेस्ट लानो नागिरदों दे नोंनो बुंदो दे आंनि चेनेलनि इन्ट्र' सब नोंनो होनदो दे इयाव नायनानै होनदो हेल' आरोबाव जाबाय अके come on ओके दायो जोङो पुरा थान्दा जानोसै पुरा बरिया दैखौ बाङाय नांगौबो हागौ या उदा बेसे बोलो गोरा गेमस्रि दैमारिया बरिया एबारे आंनियाबो आइथिंसो आंनिया जाहैबाय पेडिक्युर थान्दा बरिया बे जाबाय नोंथांमोनाबो जुदि गरमथार मोनोबा बेबायदिनो आथिं सोमनानै था दसे थान्दा मोनगोन ओमफ्राय आरो बेबायदि मोजां बरिया ना दिनै गोजोनदों ना पुरा गोजोनदों सुइमिं पुल लकडाउना खेवबाथाय माबायाव लांगोन दे मा होनो मा नामलाय वाटार स्पर्ट्स थानाया ड्रीमलैंड बिराद खुसिलै थारमाने बिमाया माने खेबसेल'सो थुखैयो नालाय ओमफ्राय दा थुखैनाय होननाय बुस्थुखौ बिराद मोजां मोनो आरो बियो ओमफ्राय जै थुखैनो होबाय बारजोमखाबाय दैयाव ओमफ्राय खिन्थु इदि थाबाय थानो मोनाना ओमफ्राय दिनै आंनो थानायखाय बिदि दुगैनो मोनदा बिराद खुसि आरो बेखायनो गोलैगोन फुरा गोलैगोन दे चप्पल मारि किसे इदि खाम स्टार थान्दा जाहानि दैया ओरैबायसा मोजां सोरबा जाहानाव फैखांनाया मिथियो जाहानि दैया ओरैबायसा गोजों माने मा होनो डाइरेक्ट लोंजायो खिन्थु डाइरेक्ट लोंनाङा आरो दैखौ हाजार साफाबाबो फिल्टार खालामना लोंनांगौ आरो होमबाना मोजां नङाना ओमफ्राय लकडाउन माला खेवगोन जागासिनो जोङो माबायाव थांनो थाखाय आङो बिराद गोबाव जाबाय मालाय थांगोन आं रोङालै दे जाबाय दायो थान्दा मोनबाय दायो जोङो मेन बुस्थुखौ लायनो थांसै बेबायदि आं मा होनबावनो देलाय आयौ गोलैगोन आं बुंनोलै भाइ आं ब्लग भिडिअ खालामनो दायो जोङो दसे थान्दा मोनबाय ओमफ्राय दायो जोङो मेन बुस्थुखौ लायनो थांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दानो जोबथ'वाखै जोंनि भिडिअआ बेसेथो बेबायदि थाबाय थानो नङा होमबा बेमार जालायलांगोन ओंखायनो एसे
ओंखायनो एसे गजब बेइज्जती खानारो तु चलो लाइन थांसै फ्रेश जानसै कैसा है फाइन गोथाव ना नांबावगौमोनलै जोंनो नांबावगौ नाङा दे र' नै गिलास नोंथांनि गोदैद्राय बोरैबा मोनलायलायो आंनो मोनसे हरबावनि स' दिनै जोङो उदालगुरि फैनायनि जाहोना नैबे बक्स सिङावनो दङ बेखौहाय आङो न'आव थांनानैसो दिन्थिगोन मा बुस्थु स' बेफोरखौ लाखांबाय जोङो दायो ओमफ्राय लाखांनानै दसे आं एसे लोमजानाय मोनोमोन बिराद सान्दुं गोसाना बाहेरायाव बिराद गोबाव जाबाय ओंखारिया बेखायनो बिराद सान्दुंमोन आरो बिराद सान्दुं फाटा फाटि रडमोन आरो फटि फाटा रडमोन बेखायनो रेड बुल एसे लोंबाय एसे नै ओमफ्राय जोङो उदालगुरि थांनायाबो बिराद गोबाव जाबायमोन नालाय उदालगुरियाव बिदिनो बारा थांनायानो जाया ओमफ्राय उदालगुरिनि लोगोखौ लोगो हमबोनायावनो नै बिराद गोबाव जाबायमोन पिज्जा जायो बेखायनो पिज्जाबो जाबाय एसे रायलायबोबाय आरो एसे पेक माबा माबि खिथालायबाय ओमफ्राय आंनि लोगोआ बिराद लोदोदोथारमोन आरो रानदेदो जाबाय ओमफ्राय दा आरो माने बेमार जादोंमोन आरो बेखायनो रानदें जादों ओमफ्राय दा आरो जाबाय थाबाथाय आं बायसा जाबाय थाबाथाय आरो लोदो जाबावसिगोन आरो लोगोआ नै दायो जोङो जाखां लोंखां ओरैनोथ' खाम जाखादोंमोन नालाय ओमफ्राय नै थांबाय आरो दा न'आवहाय जल्दि हाथारलाना दायो जोङो रायन' मोनफैबाय लिटु गोजानलाय बेसेनो बाय गोदै आरो दंखायो औवा मेवाइ दंखायो जोंहा दायो न'आव मोनफैबाय ओमफ्राय जोङो दोहै लिटुखौ बायनायाव ना नैखौबो बायफादो जोगोनार दायो मोनफैबाय जि गरम ना ओमफ्राय मा होनो इसोरो बख'जोब्बाय आरो बुस्थुफोरखौ ओमफ्राय दायो फ्रेश जाना लानोसै माने ड्रेस चेन्ज खालामनोसै मा बख'जोब्बाय नै बेखौनो लायनो थाखाय थांदोंमोन आरो जोङो उदालगुरियावहाय नै बेखौ ओमफ्राय नै स्टेबिलाइजार ओमफ्राय आरो आयौ जि गेलेले जाना दङ ना नै बिसिनायावसो दोनना होदो नै बेखौनो लायनो थांदोंमोन एसि बिराद गरम ना नुखाबाय नोंथांमोना माबायसा गरम बेखौनो लायनो थांदोंमोन गैया कारेन्ट गैया नै दायो जोङो गय जानो नागिरदों नानि जानोबा आं गय जानो नानिया गय जाया नानिया गुड गर्ल आं जाबाय बेड गर्ल आइ एम अ बेड गर्ल जामा मेनै हेलांसो साइदो Kuna sih nambah tuh joksu? जामा होना जि लोदोदो नुदोना
गय जासोदो जों गय जासोदो गय रायख'था जि गोसोम नुदों ओमफ्राय मामाखौ नङा बेलेग साइडथिं थानायखाय गोसोम नुदो আপনি তো জানিব কোন ফিল্ডত থাকে मेसिनखौ नुबानो गियो आं डेन्जारखा गरम खायखा नायाखैनो जाखासै आइथिं सासोदो दिंखि संनाया जि सादो आइथिंआ बिराद आइथिं सादो दिंखि संनाया ओमफ्राय नै बिराद कारेन्ट थांलाय फैलाय खालामबाय थानानै बे आदामोना बिराद खस्थ' मोनदों आरो ओमफ्राय नै बबेयाव माखौ लागायगोन बेखौ मेजारमेन्टखौ नायबाय थादों आरो बिथांमोना गरमाव बहा थागोन जादों बिनिया नायलाय माहा हाबना थादो आयौ हाल्लासो आङो मानो बिदि नोङो टकल' टकल' टेस्टिं फैबाय थेंक इउ दे आदामोन खालामना होनायनि थाखाय थेंक इउ दे आगै बिराद खस्थ' मोनबाय लायनानै थांलाय फैलाय जाहोनाव मा हामनो दुखिया मानसि इनभेटर गैया नोंथांमोना आंखौ गोबाङानो बुंहरगासिनो आरो आब' नोंनि रुम गोदाननि माने न' गोदाननि रुम टुर खालाम बिदि होननानै एक्चुअलि आङो फार्स्टआवनो बुंखांखानायसो बे जोंहानि न' गोदान नङा बेखौहाय 2005आवनो लुनाय डेट मिन्स 16 years कमप्लिट जाबाय बाट प्लास्टाराथ' अलरेडि खामखानाय दंखायोमोन जास्ट कालार आरो सिलिं होआखैमोन ओमफ्राय दा फल सिलिं लागाबाय ओमफ्राय कालार होबाय नालाय बेखायनो गोदान नुदों आरो बाट बे न'आ गोदान नङा आरो ओमफ्राय आरो नै माबा बै कार्टेनफोरखौबो लगायनो हायाखैना पर्दाफोरखौबो होनो हायाखै बेखायनो आङो आंनि रुम टुरखौ लाबोआखै आरो जेब्लानोखि आं डेक'रेट खालामनाया कमप्लिट जागोन अब्लाना 110% शियर आं नोंथांमोननो आंनि रुम टुरखौ लाबोगोन अके नेक्स्ट मान्थनि सेलेरि मोनबाथाय बे मान्थनि इनकामा मोजां जाबाथाय आङो इनभार्टार बायनो सानदों नायनोसै हागोन ना हाया लाइना ओरैबायदि डिस्टार्ब होदों माने माजगावआवहाय माने मा होनो बिदिनो बेरेल ना मा बिदि होनो मिथिला आङो जिखुनु माबा मोनसे जानायावहा ट्रान्सफर्मारखौ दांदोंमोन आरो ना मादोंमोन मिथिया जिखुनु जोङो लाइनमेननियाव कल खालामदोंमोन नालाय ओमफ्राय बेयावहा कल खालामनायाव खिथाहरदो आरो सर्ट जाबाय बिदि होननानै मानसिया सिरियास हस्पिटालाइज जानांदो बिदि होननानै बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जे हाजार गरमबाबो लाइननि माबा मोनसे प्रब्लेम जाबा लाइनमेनखौ कल खालाम खाथिनि माबाखौ कल खालाम खिन्थु बेफोरबायदि रोङालासिनो दांहैनाङा आरो गिनो गोनां माने बहुत माने रिक्सनि खोथा बेयो बेखायनो आं सानबाय मा इनभिटर गैयाना दासिमबो जोंहा ओंखायनो नै जाबायानो जाबाय आरामसे उन्दुनो हासिगोन थेंक इउ स' माच आदामोन जाय खालामफैदोंमोन दु बाबु सना फुन्दु प्रेक्टिस खालामखादो दारो आङो नोंखौ लानानैनो आङो देनां गथ'खौ फुथुनो फोरोंखाबाय नङा फोरोंखाबाय ना सरि सोलोंखाबाय दु उन्दु सना तुकुलु गथ'फोरखौ लाबाथाय नैबे बेसा सोलोंनांगौ आरोना होमबाना थाब उन्दुलाङो गथ'फोरा सोरबा रोङाबा माने सोलोङाला माने गथ'फोरखौ लाबाथाय बिदि बाङाय सोलोंनांगौ माने बिदि ओमफ्राय दाब बुना होबाय थानांगौ आरो लासै बिदि थानांगौ गथ'फोरखौ आरो हायोबा बाङाय बिदि मोसानांगौ थांबावनो मोसानांगौ